खुलुमबाय आंनि बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे मोजां भिडिअआ थाबनो सौहैनाय बायदियै। मंगलसिं हाज'वारिया पद्मश्री बान्थाखौ मोननानै गोजोननाय मोन्दों होननानै बुंदों आरो बर'नि गेजेराव बिथाङानो साहित्य एकादेमि बान्था मोनगिरि आरो गोबां खन्थाइ रायथाइ लिरनायनि थाखायनो बिथाङा साहित्य एकादेमि बान्थाखौबो मोनदों आरो बर'नि गेजेराव गोबां हारि सिबिनायनि थाखायनो बेफोर बान्थाफोरखौ मोननो हादों आरो बिथाङानो बर' हारिनि थाखाय मोजां खामानि मावलांनो हाथों होननानै आं इसोरनाव आरज गाबो। आसामनि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालआ मुंख्लंफोरनो मान बावो। लखिमपुरनि धलपुराव सुबुंखान्थि सानावनो आलफानिसो फिरफिला बिरहोयो आरो उनावहाय पुलिसफ्रा थांनानै बेखौ बोखारहोयो। जगदीश मुखिया बिथाङा दिनै सुबुंखान्थि साननि फिरफिलाखौ बिरहोदों गुवाहाटीनि खानापारायाव। सुबुं फाइखि सानखौ जेरावबो आसाम नाङैनो फालिदों दाब दाब जायगाफोराव। सुबुं फाइखि साना जाहैबाय मोनसे जारिमिनारि सान। माखासे जिल्लाफोराव टाउन हिसाबै फोसावबाय। बाक्सा जिल्लायाव 3, उदालगुरि जिल्लायाव 3, कक्राझाराव 2 हिसाबै टाउन फोसावबाय। चिरां जिल्लायाव लाखियानो मोजां नङाखोमा बेखायनो टाउनखौबो मोनासै माखासे टाउनफोरा। आरो बाक्सा, उदालगुरि, कक्राझार जिल्लाफ्राव गासै 8 टाउन मोननाय जाहैबाय। कक्राझाराव 2, उदालगुरियाव 3, बाक्सायाव 3 गासै 8 टाउन फोसावजाबाय बिथांमोना। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे मोजां भिडिअआ थाबनो सौहैनाय बायदियै। भिडिअखौ स्किप खालायालासिनो जोबजासे नायलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। आबादारिफोरा दिनै ट्रेक्टर लानानै बिग्रायदों आरो बेखौ 3 लामाजों बिग्रायारिफ्रा दावगायलांदों आरो बेवहाय 14,000 ट्रेक्टरा बाहागो लादों। 14,000 खान ट्रेक्टर लानानै आबादारिफोरा बिग्रायदों। गावसिनि 3 दाबिनि सायाव लानानै बिग्रायदों आबादारि बिथांमोना। पुलिसफ्रा आबादारि बिग्रायनायखौ ट्रेक्टरजों थांनायखौ लामायाव होथेनानै दोनदोंमोन थेवब्लाबो आबादारिफोरा मानियाखै। हानजा मोनसेनि आबादारि बिग्रायनाया। बिसोरो पार्टी 3 जादों आलदा आलदा पार्टी। पार्टी मोनसेया आबादारि बिग्रायनायखौ पुलिसनि हानजाया होथेनो नाजादोंमोन थेवब्लाबो होथेनो हायाखै आबादारिफोरखौ।